रायजो राजाफोरनो गासै 300निबो बारा लेबार कार्ड रानना होदों। मानव सेवा संघ NGOआ फिन क'क्राझार दतमा बियाबाव रायजो राजाफोरनो लेबार कार्ड रानना होदों। दतमा बियाबनि सिङाव थानाय सेरफांगुरि हाब्रुबारि इउएन ब्रह्म BOC गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे लेबार कार्डनि सायाव सांग्रांथि मेल लानाय जादों। बे मेल लानायनि गेजेरजोंनो लेबार कार्डखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि आखाइजों राननानै होनाय जायो। लोगोसे आलादा बड'लेण्ड रायजो दाबि खालामनायाव मुंख्लं जानाय अबिराम मुसाहारिनि नखरनो 5,000 रांनि चेक राननानैबो होयो। मख'नो गोनांदि मानव सेवा संघ NGOआ बिरखां बर'नि गोख्रों दैदेननायाव सिगांनिफ्रायनो निखावरि नखरनि सुबुंफोरनो नांगौ समाव हेफाजाब होबोबाय थानाय आरो समाजनि मोजां हाबा मावबाय थानायखौ नुनो मोनगासिनो। बेबादिनो दिनैबो गासै 300निबो बारा रायजो राजाफोरनो सरकारनि लेबार कार्डखौ राननानै होनाय जादों। बेनिखायनो बाहागो लानो फैदों जे बिथांमोना मोनसे मोजां खामानि मावगासिनो दङ। गोरिब गुन्द्रा नखरफ्राव गोबाङानो लेबार मावनानै जायो, खामानि मावनानै जायो। नाथाय भारत सरकारा ई-श्रम पर्टेलनि गेजेरजों बै सुबुंफोरखौ गावनि मुंखौ रेजिस्टार खालामनो थाखाय खावलायदों। नाथाय गामि ओनसोलफ्राव बेखौ दाबो गभर्नमेन्ट साइडनिफ्राय मावफुंजोबनाय जायाखै। दा बेबायदि समाव मानव सेवा संघआ 300निख्रुइ बांसिन सुबुंफोरनो लेबार कार्ड डिस्ट्रिबिउसन खालामनाय हाबाफारिखौ गोजोननाय मोनदों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंहा जायफोरा रेजिस्टार जागोन, कार्डखौ मोनगोन, बिथांमोना गोबां रोखोमनि सुबिदा मोननो हायो। गावसोरनि गथ' फरायहोनाय, बेराम आजार जायोबा नायनाय, बेबायदि गोबां सुबिदाफोरखौ मोनो। दा बै सुबिदाफोरखौ बे माखासे सुबुङा मोननो हागोन। बेनिखायनो मानव सेवा संघखौ आं बाख्नायो। आरो बेजों लोगोसे बे जोंहा इउएन ब्रह्म भकेशनेल जि हाइ स्कुल दङ, बेवहाय गोबां खामानि मावनो दङ। दा बे खामानिफोरखौ थाबैनो मावफुंना होनो थाखाय आङो बिथांमोनखौ प्रप'जेल होनो थाखाय खावलायदों। 1980 आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनाय अबिराम मुसाहारि बिथाङा सुथुरनि आखाइयाव जिउ गोमानानै दंमोन। दिनैहाय बिथांनि गामिया खुजाबगुरि गामिया, नाथाय नांगौ बायदि सोरखारनिफ्राय अनसुंथाइखौ मोनाखै होननानै दिनै उत्थापन जादों। मा बिथिङाव मा फिल खालामो? बियो गमामायैनो नंगौ जे बे खुरजाबगुरि गामिया जेरैबायदि डेभेलप जानांगौमोन बेबायदि जायाखै। आङो दिनै फैनानै नुनो मोनदों। आरो बिनिखायनो जोङो जोंनि बे ओनसोलनि दैदेनगिरिफोरजों सावरायनानै बे गामिखौ बोरैहाय जौगाहोनो हायो, बे गामिनि बायदिसिना गेलेनाय फोथार, बे गामिनि बायदिसिना क्लाब संघफोरखौ बोरै जौगाहोनो हायो, बेनि थाखाय आं थाबैनो माखासे बिथांखिखौ लागोन। मास मोनसे मोननैनि गेजेरावनो नोंथांमोना माखासे मावफुंनायखौ नुनो मोनगोन। बे बिथिङाव गभर्नमेन्टआ जोबोद स्पिडै खामानि मावगासिनो दङ। नंगौ, जोङो 300नि बारा लेबार कार्डखौ दिनै रानदों। बे लेबार कार्ड बिथिङाव गोबां सुबिदा दङ। जेरेखम लेबार कार्डखौ मोनखांनायनि उनावहाय सानै गथ'नि थाखाय स्कलारशिप एप्लाइ खालामनो हायो। क्लास 1निफ्राय आप टु पस्ट ग्रेजुवेटसिम। क्लास 1निफ्राय पस्ट ग्रेजुवेट आलदा आलदा एमाउन्टनि बिसोरो गभर्नमेन्टनिफ्राय सुबिदा मोननाय जायो। आरो बेजों लोगोसे गोबां फेसिलिटि दङ। जेरै इन्सुरेन्स, जुदि सासे लेबार कार्ड हल्डारा खामानि मावनायनि गेजेराव थैयोब्ला बिथाङा 3 लाख गभर्नमेन्टनिफ्राय बा लेबार डिपार्टमेन्टनिफ्राय मोननायनि फेसिलिटि दङ। आरो जुदि नेसनेल डेथ जायोबा बिथाङा 50,000 50,000 फैसा मोननायनि सुबिदा दङ। जोंनि गामियारि ओनसोलाव रायजो जानाय आफाफ्रा दिनैसिमबो लेबार कार्डखौनो होन, ई-श्रम कार्डखौनो होन, बा अटल अमृत कार्डखौनो होन, बिनि सायाव जेबो एवारनेसआनो गैया। दिनै मानव सेवा संघआ मोनसे उनाव मोनसे खामानि मावबाय थादों। जे मा बुंनो सानो बे जेनेबा? नंगौ, एवारनेसआ जोंनि लेबार कार्ड, ई-श्रम कार्ड, अटल अमृत बेफोराव एवारनेसआ एक्सुवेलि खोब खम। बुंनो थाङोबा बे लेक अफ डिपार्टमेन्टआ बिजनेसखौ खम गुरुत्व लानायनि थाखायनो दिनै बे समस्याफ्रा जागासिनो दङ। बे दायित्वआ डिपार्टमेन्टनिसोमोन। जों गोबां गामियाव हाबनानै नुबाय, जोंनि गामिनि मानसिफ्रा लेबार कार्डआ माखौ होनो, ई-श्रमआ माखौ होनो, अटल अमृतआ माखौ होनो, जेबोखौनो मिथिया। जेला बिथांमोना मिथिया, अब्ला बिथांमोनखौ जोङो नारसोमनानै बा होननानै हाया। बेनिखायनो जोंनो दिनै प्रेक्टिकेल हिसाबै ओंखारनानै बिथांमोनखौ फोरोंदों। आरो बिथांमोननो बानायनानै होनानै जाहाथे नेक्स्टआव गावसोरनो बानायनानै लानो हायो एबा गावसोरनि रायजो जानायाव एसेबाबो सुबिदा मोनो, बेखौ जों खालामनानै होनो नाजाबोगासिनो दं। जोङो फिउचारनि जेबो खोथाखौनो सिन्था खालामाखै। जोंहा दिनैसिम थै, बोलो, देहा दङ। गथिखे जोङो जेसेबां हायो जोंनि हानायखिनिखौ जोङो मावलांबाय थानो नाजादों। दाखालि मोजां खोथाखौनो बुंदों नोंथांमोना। दाखालि मैदेर सिफायनाय मोनसे न', जे न'खौहाय फरेस्ट लेन्ड हिसाबै न' मोननांगौनि जेबो बिथांमोना राइट्स गैया होनना बुंदोंमोन। खिन्थु जों फरेस्ट डिपार्टमेन्टजों रायज्लायनानै खुनुरुखुम बिसोरनो न' गंसे सेंसन खालामना होनो हानाय जाबाय। आरो बे न'खराव जों एसे अनसुंथाइबो हैनो मोनबाय। हैनो मोननानै जोङो मानब सेवा संघ हिसाबै खोब गोजोननाय मोनदों। दिनै हारिनि न'खरनो नोंथांमोनहा बेसेबां चेक प्रदान खालामखो?
बिथांनो जों दिनै 5,000 बिथांनि जानाखि मिसेसनो मार्टियासनि मिसेसनो जों 5,000 चेक प्रदान खालामदों आरो बेजों लोगोसे बिनि फिसाजो आरो बिनि हासबेन्ड फिसाजोनि हासबेन्ड अर्थात बिजामादै बिथांमोननो जोङो लेबार कार्डखौ न'निफ्रायनो जों न'आव जों थांनानै जोंनि मानसिया लेबार कार्डखौ दिनै जों बेहाय लेंहरना गथायना होदों। खोब दुखुनांथाव बाथ्रा जेब्लानाखि गोजां बोथोरमोन गोजां बोथोराव जों कम्बल राननो लिस्ट लादोंमोन बबे गामियाव गैयै गोरिब न'खर जाय न'खरा सिनि थाखाय खोब आंखाल बिदि न'खराव बिथांमोननि लिस्टआबो दंमोन। लिस्टखौ मोननानै जों जेब्ला न'आव थांबाय मिन्थिनो मोनबाय जे बे मार्टियास फेमिलिसो। बेनिफ्राय जोङो खोब दुखु मोनबाय दुखु मोननानै जों बिसोरनि डिटेल्स लाजोब्बाय लानानै जों मोनसे खोथा होबोदों जे सानसे जों नोंसोरखौ मोनसे समाव गभर्नमेन्टनिसिम हाइलाइट खालामना लांगोन आरो जा हागोन जोंनिफ्रायबो जों नोंथांमोनखौ हेल्प खालामगोन जोंनो खोथा होबोदों। दिनै जों गभर्नमेन्टनिसिम लाबोनो हाबाय एसेबाबो लेबार कार्ड बानायबाय एसे राङारि अनसुंथाइ होबाय जों सानो जों दिनै मानब सेबाया जे खोथा होदोंमोन बेखौ मावनो हानाय जाबाय होननानै जों दिनै खोब खुसि जोङो। সেইকাৰণে আমি BTC চিফ আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰক আমি মাতিছোঁ যে এইটো চৰকাৰৰ পৰা পাব লাগিছিল আপুনি ঠিক ৰাইট কৈছে কিন্তু সেইবিলাক হেমিহিয়া হৈ আছিল সেইকাৰণে আমি লেবাৰ অফিচত গৈ আগত পালোঁ যে ছাৰ সকলোৱে পায় নাপায় এইটো প্ৰদানটো কাৰ ওচৰত হয় তলক ক'লে আমাক যে ঠিকে আছে আপোনালোকে তেনেকৈ কৰক মই সহায় কৰিম। সেইকাৰণে আমি সেই লেবাৰ কাৰ্ড 10,000 দিয়াৰ কাৰণে ওলাইছোঁ। আজি আমাৰ অলৰেডি 300 লেবাৰ কাৰ্ড আমি প্ৰদান কৰিলোঁ। মেজৰ কিছুমান বেমাৰী মানুহ এইটো আমি চিফ ছাৰৰ দ্বাৰাই প্ৰদান কৰিলোঁ হাততে আৰু আমাৰ তৰফৰ পৰা আমাৰ মানৱ সেৱা সংঘৰ পৰা 5,000 টকাৰ এখন চেক দিলোঁ মাঠিয়া চৌধুৰী বুলি কয় আপোনালোকৰ বড়ো তেখেতে 5,000 টকা তাৰ ঘৈণীয়েকক আমি এটা প্ৰদান কৰিলোঁ চেক। এতিয়া আমাৰ আজি 300 কাৰ্ড আমি লেবাৰ অফিচাৰ আহি আছে লেবাৰ অফিচাৰৰ দ্বাৰা আমি প্ৰদান কৰিম আমাৰ কমিটিৰ তৰফৰ পৰা আমাৰ লোকৰ পৰা প্ৰদান কৰা হ'ব। বহুত মানুহে এতিয়া আমি লেবাৰ অফিচাৰক লৈ কেইটামান জাগাত আমি এৱাৰনেছ দিছোঁ আৰু আমি কোনে কোনে সোমাই লেবাৰৰ হেৰিটো এৱাৰনেছটো দি আছোঁ। লাহেকৈ নিশ্চয় আমাৰ BTRৰ মানুহখিনি নিশ্চয় গম পাব। আগতীয়াকৈ কাম কৰি যাম। আমাৰ লক্ষ্য আমাক যদি পাব্লিকে সহায় কৰি থাকে আমিতো প্ৰত্যেক য'ত সোমাই এৱাৰনেছ দি আছোঁ সিহঁতৰ পৰা আমাৰ মেম্বাৰশ্বিপ লৈ আছোঁ যে আপোনালোকে আমাক সহায় কৰিব খালি সহায় কৰিব আমি নিশ্চয় তেনেকৈ কৰি যাম যাতে আমি মানৱ সেৱাই পৃথিৱীৰ ভিতৰত ডাঙৰ এটা হেৰি বুলি কৈছে মানৱে সেইকাৰণে আমি এইটো সেৱা কৰি যাম। আমাৰ নেটৱাৰ্কটো ধৰক আমাৰ এতিয়া সদস্য এতিয়া প্ৰায় 300 মেম্বাৰ হৈ আছে গোষ্ঠীৰ পৰা আমাৰ। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।